बे इसायालाय आंखौ थगायखोसो ना माखोलै आंखौ बाहेरायाव नेना था होनना बुंबाय ओमफ्राय गावहा दाबो नुजाफैया नेनोसो हाया मोनबायलां जिरायग्राबो गैया मोनबो गैया बेसां गसंना थाबाय थानो आंलाय नङाब्ला हयथ' बियो एसे बेस्थ' जानानै दङ थाथोंसै दे उनाव लोगो हमफैनोसै आङो बेस्थ' जानानै दङदां बिनिखायनो दाबो आंजों नुजाफैनो हायाखै दा मोनासो लोगो हमफैफिननोसै आंथ' बेखौ लामायावनो था होननानै बुंदोंमोन लामायाव गैया माथो बियो ना आंखौ नेयै मोनैनि बानानैसो थांबाय नामा गैमाराथ' हामथारबायसो दे बिदि गैला नङाब्ला आं दिनै बेनो मा होननानै खोथा होबावगौमोन बेजों मा होननानै रायलायबावगौमोन थिगानो जाबाय बे गैला दालाय आं बे 2 लाख फैसाखौ मा खालामनो बिमायाबो नाजावासै दा बेखौबो आं बोरै न'आव लाना थांनो आं बे फैसाखौ बेनोनो हैफिननो हायो ना आं लानो हायो दा बेनो हैफिनब्लाबो फैसाखौसो आं होफिनगोन नाथाय आंनि जबानाथ' फिरायफिननाय नंलाना आरो आं जुदि मानसिखौ खनसे नङा खननै नङा बिदि बारे बारे थगायबाय थायोब्ला थक्का होबाय थायोब्ला मालाबा जिउ गहांहां समावबो खैफोदावबो आं माब्लाबाबो सहाय मोननाय नङा हे इसोर आंनि खाफालासो बिदि जानांगौना आरो जियानो जाया आंनि फिसायाल' हामग्रोथोंसै बिनि उनाव नायनोसै बबेथिं आगान सुरलांनो हायो आं बिदि गाबबाय थानानै जानाय नंला बिथिं नङा बिथिं मोननैनि गेजेरावथ' मोनसेथ' सायख'नानै लानांगोन आरो आंथ' बे फैसाखौ न'आव लांनो हानाय नङा आं बे फैसाखौ बबेबा बेफोरावनो दोनखोमाथ'नोसै आं बे फैसाखौ न'आव लाङा बेयावनो दोनखोमाथ'नोसै बबेयाव दोननो बेयावबो माथो जायगाखौनो मोना फैसाखौ बेयावनो दोननोसै आङो हस्पिटालफोरावथ' बेमारिफ्रासो फैखायो आरो बेमारि मानसिनियाव थाखा फैसाया अभाब जानानै फैखायो बे फैसाखौ आयाबो लाखालाबा आंबोथ' बे फैसाखौ न'आव मा होननानै लांनो बे फैसाखौ सोरबा बेमारिफोरा नङाब्ला सोरबा बिमा बिफा गैजायैफोरा सोरबा मेगन खाना आथिं लेंग्रा आखाइ खंगाफोरानो मोननानै जाथोंसै बे फैसाखौ मोननो थाखायनो आं दिनै गावखौ फाननाय बायदि जाबाय बे फैसाखौ दायो बाहायब्लाबो बाहायाब्लाबो जाब्लाबो जायाब्लाबो आंनि जबानाथ' फिरायफिननाय नंला बे फैसाया जियानो जाया जाथोंसै आंनि जबानैनो थाथोंसै ओइ गोमथा जोमैखौलाय बबे खनायाव नागिरना मोनबावनांगौब्ला ओइ अलंबार मोनसे आइडिया होनि आं बे जोमैखौ नागिरबाय थास्लायस्लाय सोरबा हिनजाव एसे राग'नायफोरखौ लानानै थांबा जाया होमबा थोद बुरबक बे हिनजावखौ लानोब्लालाय आं बे तामिलनाडुआव दरिनिफ्राय फैसा लाना मानो फैनांगौब्रा नागिरना मोनबासो लाना थांगोन दा नोङो जेनेबा नागिरनानैनो मोनबाय जोमैखौ जोमैयाखि नोंजों थांबावगोन दालै जोमैनि गोसोखौ मोजाङैनो मोनथिगौ आं एसे थाखा दिन्थिबानो बिनि गोसोआ गलिजोबो गोदै बुंब्लानो बिनि गोसोआ गलिजोबो हागोन आं बेखौ लांफिनो नों नायबायल' थाब्रा दरियालाय आंनाव दिनै मानो फन हरखो मा नोंनियाव दरि फन हरदों ओइ गोमथा रिसिभ खालामनानै रिसिभ खालामनाङा मानो रिसिभ खालामनाङा आंनियाव दहाय फुङावनो हरगासिनोमोन फैसानि खोथाखौसो बुंहरखागोन बियो बेनिखायनो रिसिभ खालामाखै आं मबाइलखौ अफ खालामनानैसो दोनदों आंनाव मोनैनि नोंनाव बुहरदों बियो आरो नों रायलायोब्लाबो रायलाय आंखौ खाथियाव गैया होनना थगाय दे जागोन हेलौ ओइ गोमथा अलंबारनो होला फनखौ अलंबारा आंजों गैयालै बियो एसे गोजानावसो दङ थगायदों नामा नोङो नोंनि खाथियावनो दंखायो हा फना गैमारालै मानो थगायनोब्रा आं नोंखौ जोमैनि फन नम्बरबो गैयाब्रा जोमैखौ लांनो फैलाय थिखादों जोमैखौ मोनाखै गोदाव सोराव फाग्ला बायदिसो जाना दङ मानसियानो साल्ला बे अलंबारा आंनि फैसाखौ लांनानै खबर गैला फनबो रिसिभ खालामाखै बियो फैसाखौ नांगौ होननानै बुं गोख्रै जागोन दे बुंगोन ओमफ्राय नोंनियाव जोमैनि नम्बर दङ नामा दङबा हरदोलै अलंबारनियाव गैलानोब्रा नम्बरा डिलिट जाजोब्बाय बे एसां गिदिर टाउनाव बबेयाव नागिरना मोननांगौ जाखो जोमैखौलाय दे नम्बरा दङब्ला हरदो दंनायालाय दङ आंनियाव दे दसे थानानै आङो वाट्सएपआव हरगासिनो नायबानो जाबाय खोनासंलाय गोमथा
अलंबारा दा नोंनि सेराव फैयोब्ला खोन्थानानै हो आंखौ फन हरदोंमोन होननानै फैसाखौ नांगौनो आरो फैसाखौ मोनाबाथाय बुंनाय बायदि हा हु गासैखौबो सुना लाहैजोबसिगोन होननानै खोन्थाना हो दे जागोन दे खोन्थाना होगोन नों बुंनाय बायदिनो खोन्थाना होजोबगोन आं ओइ आसोल मा बुंहरदों बिदरिया फैसाखौ नांगौनो आरो फैसाखौ होनो हायाब्ला बाथ्रा खोथा होनाय बायदि हाखौ लिरना लाजोबनोसैनो गोमथा नोंना मबाइलाव मानो आखाइ खबलाबायबाय थाखो होद जाम्बा मा मबाइलाव आखाइ खबलाबायनांगौब्रा वाट्सएपआव एसएमएस फैदों वाट्सएपआव दरिया जोमैनि नम्बर हरदों रायलायहरदोसो जल्दि मा जोमैनि नम्बर देलाय दे फन खालाम दे आं खालामालै नोंनि मबाइलजों गाबागौ खालाम दे बिदिब्ला नम्बरा खोन्थादो दे 9144 9144 ओमफ्राय ने 626200 औ ओमफ्राय दे बुंबाय था 99750 नंमारगौना नम्बरा देब्रा बुना नायदो नंगौना नङा रिंदोंना रिङाखै रिंनायाथ' रिंदों रिसिभ खालामाखै माथो दाननानै हरफिन हमबाय हेलौ जोमै बेथ' अलंबारिसो माथो हेलौ जोमै आं अलंबार नों खोनादोंना जोमै ए मोख्रा बुन्दा लानजाय गैयै मोख्रा मानो फन हरदों आंनियावलाय जोमै नों बहा दङ आंखौलाय मानो नांगौ आं बहा दङ बहा गैया मिथिनानैलाय मा खालामगोन नोङो जोमै मोजाङै खोन्थालाय नों बहा दङ आं नोंनि सेराव फैगासिनो जोमै आं तामिलनाडुआव दंफैयो देलाय जोमै खोन्थालाय नों बबेयाव दङ आं सोरगोफुरियाव दङ हायोब्ला लांफै ओइ खि जाग्रा अलंबार आंनियावलाय मा खि जानो फन हरदों हा आंनि खिखौ जानो फन हरदों ना माथो नोङो बिदि नङा जोमै आं नोंखौ जोबोद गोसोखांदों ओइ जोमै आं नोंखौ लांफैबाय नों बहा दङ खोन्थादोल' आं नोंखौ लायनोसै आरो खोनासंलाय जोमै सिगां जि जाबाय गासैखौबो बावगारदो आं नोंनि थाखाय सनाबो दाहोबाय आरो गोबां दख'ना बायनानै दोनदों नोंखौ लांफैफिननो सना जोमै फैफिनदो नों आंजों मेगन गैयै सासे खानियाबो दांग्रोम जिनिसफोरखौ नागिरनानै जागोन थेवबो नोंजों थांफिना थाबायनो हायै सासे लेंग्रियाबो आथिंखौ बुद्रु थाबायना संसाराव थांनानै थागोन थेवबो नोंजों थांफिननाय नङा आरो नोंलाय आंखौलाय माथो साननानै लाखो आंहाथ' आथिं आखाइबो दङ मेगनबो दङ खोमाबो खोनायो रायलायनोबो रोङो आरो महर मुस्रिबो दङ नोंलाय आंखौलाय माथो सानखो हा नोंनि गोसोबानो आं गारजानांगौ आरो नोंनि गोसोबानो आं खननानै लाफिनजानाय नों आंखौ मा सानदों जोमै नों जेबो दाबुंसै सना जोमै आंनि हिन्जाव आंनि जिउनि सना हिन्जाव नों फैफिनदो आंजों नै गोमथाजों आंजों नोंखौ लांनो फैदों अलंबार आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैला जि सोमोन्दो दङमोन बै समावनो जेब्ला फाथैलाय बिसिलायदों बै समावनो नोंनि आंनि गासैबो सोमोन्दोआ जोबजोब्बाय दोनदो फना नङा जोमै बिदि दाबुं जों फाथैलाय बिसिलायदोंब्लाबोथ' फाथैयानोथ' गावखायाखै दा फाथैया गावगौमोन आं फाथैखौ बिसियानासो बिसिखायाखै होमबालाय माथो फैफिनदो जोमै अलंबार जोबथा खनसे बुंबावबाय ना आं नोंजों थांफिनगोन ना आं दा नोंनि हिन्जावबाव ना नों आंनि हौवाबाव आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैला आरो आं नोंखौ दिनैनिफ्राय सिनायला फना दोनदो जोमै बिदि दाबुं आं नोंखौ लानानैसो थांथारगोन आं न'आव आखाइ खालि थांफिना नोंखौ लानानैसो थांगोन जोमै आंखौ अनदो नोंखौ लांफैनोनो आं ददेनिफ्राय बेसेबांबा फैसा दाहार लानानै फैदों बेफोरखौबोथ' नोङो एसे बुजिदो ना ओइ लानजाय गैयै मोख्रा बे केरेलायाव रागनाय मेरला हिन्जावफोर दङ आरो बिसोरनो जोबोद थाखाबो दङ बेखौनो सासे लानानै थांदो जि समाव नोंखौ एसेबां अनदोंमोन गैलालै गोमथा जोमै आंखौ दोखोसो रायहरबाय आरो फनखौबो दाननानै हरबाय माबा बे केरेलियान हिन्जावफोरखौसो लाना थांनो होबाय माथो आंखौ अलंबार जि समाव आं नोंनो अननाय होदोंमोन बै समावनो आंनि अननायखौ बुजियासै आंनि अननायखौनो बेसेन गैयै खालामबाय साला गोदो आंखौ थिगसे बुनायफोरा दासो फसायदों आंखौ फाथैलाय बिसिनानै दासो फसायदों साला जि समाव आंहा नोंनि थाखाय दरकार जादोंमोन बै समाव नोंखौ मोनाखै दालाय नोंखौलाय मा खि जानो नांबावगौ दानि जुगाव हाबा जानायनिख्रुइ जायालासिनो बुरि गना थानायानो मोजां टेनसन फ्रि रावनि थाखायबो सिन्था खालामनो नाङा रावजोंबो रायजानोबो नाङा बुजानोबो नाङा आथिं आखाइ दं खामाय आरो जा बे थाबाल' मा आं संसाराव थांनानै थागोन नामा हौवा गैयालासिनोबो आं माबायदि थांनानै थागोन नाय बिनिख्रुइ बेसेबां माहाजोन जाना दिन्थिगोन आं बेलाय मा साख्रि मावो बिनि 2 गुन खामायनानै खिन्थिगोन आं बेनो साला बे आंखौ फाथैलाय बिसिलायदों ना बालासो नोंनि खाथियाव थांगोन गोमथा जोमैया माथो आंजों थांफिनलानो मा खालामबावनांगौ जेबो जिंगा दासै फैलाय फै रुमाव फैग्रो सोरांस्रि जोंहानि जानो गोनां बिजामादै डक्टरा आंखौ फाहामबाय ना औ बिफा
नोंखौ फाहामबाय नों मोजां जाबाय। ओइ इसा बिमा, जोंहानि इसा फिसाया बेजों हाबा जायोब्ला बेसेबां सान्थि थानो मोनगोन ना? आरो जोंहाथ' बारा थाखा फैसाबो गैयाना। मालाबा आं बिदिनो बेमार जाबावोब्ला, नों बेमार जाबावोब्ला जोंखौ जोंनि बिजामादैया फ्रियावनो नायगोन ना बिमा? दे बिफा, बेफोरखौ उनाव रायलायसिगोन। मानो बिमा, नों खुसि नङा नामा जोंहा डक्टर बिजामादै मोनबाय? बिफा, बांद्राय खुसियाबो खैफोदसो लाबोयोनो। बांद्राय खुसि दाजा, नों हामबाय बेनो थोबाय। बिफा, नुबाय दा नोंनि जानाय लोंनायजोंनो बेसेबां मा जानानै थांखो। आरो नों दिनैनिफ्राय थैनोबो दालोंसै दै। औ सोरांसै, आं आरो माब्लाबाबो लोंला। नोंथ' आं बुंगाफ्रोमबो लोङा लोङा होननानै बुङो, नाथाय नों साननैल' थायो, नों आरो लोंफिनो। बे बारावबो नों लोंफिनखागोन, ओरैनोसो बुंदों नोङो। सोरांसै, आं नोंनि आखाइ हमनानै समाय लायो। आं आरो माब्लाबाबो लोंला। आं जुदि थैनानै थाङोमोनब्ला नोंखौ आरो आंनि समायना फिसाजोखौ आं माब्लाबाबो नुनाय नङामोन। आं थांनानै थासिगोन। आं आंनि फिसाजोनि थाखाय आं थांनानै थासिगोन। आंनि फिसाजोआ दिनै आंनो गोदान जिउ होबाय। आंनि फिसाजोआ डक्टरजों हाबा जागोन होननानै आंनो गोदान जिउ होबाय। आंनि फिसाजोखौ डक्टरनो जासिनानै आं दिनै गावनि जिउखौ बायख'ना लानाय बायदि जाबाय। नों बुजिबाय दा? दे, नों बुजिनो हाबाय, आं जोबोद मोजां मोनबाय। थौदो न'आव थांनोसै। आंनि इसा फिसाजोखौ गोख्रैनो आङो डक्टर बाबुनो हाबा खालामना होनोसै। हनै डक्टर बाबुआ फैदों। देहाखौ मोजां मोनबाय ना? औ डक्टर बिजामादै, आं देहाखौ मोजां मोनबाय। आं दायो न'आव थांनो हासिगोन ना? औ हासिगोन। डक्टर बाबु, बिदिब्ला आं न'आव थांनोसै आरो आंनि फिसाजो आरो नोंनि हाबानि थाखाय आं थाबनो लाहार फाहार खालामहैनोसै। दे जागोन, बिदिब्ला आं गुबुन पेसेन्ट नायहैनोसै दे। थौदो बिमा। दे उथिदो। दिनै आंनि हौवानि जिउखौ बासायनो थाखायनो आंनि फिसाजोखौ डक्टरनो जासिनो गोनां जाबाय। आरो आंनि फिसाजोआ गुबुन फारसे सेंग्रानो खोथा होनानै थाखा लाना फैबाय। मा जाखो आंनि इसा फिसानि जिउआ? बिफानि बेमारखौ बासायनो थाखाय आंनि फिसाजोखौ डक्टरनो जासिबाय, आरो बिथिं फिसाजोआ बिफानि जिउखौ बासायनो थाखाय गावखौ सोरनोबा गथायनानै थाखा लाना फैबाय। बेबायदिबो एसेबां समयसा जायोना मानसिनि जिउआव। दालाय बेखौ गाव गाव बानायना लादों होननानै बुंगोन ना खाफालनि लिरनाय होननानै दुसिगोन? मा होननानै बुंगोन? अबे मोनसेखौ मानिगोन जों दा?